खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। साहा हारिनि 4 लाख नखरफोरनो हानि पाट्टा होगोन। मेल मिटिंआव बिपिएफनि हेंथायै बानबुंथि होनानै गंसे नखरा समाजनिफ्राय एरख'जादों। मानसि मैदेरनि दाङाबाजिखौ होबथानो आसाम सरकारा गज मित्र मुंनि मावथांखि लादों। जरहाट डिसिआ हटेल, रेस्टुरेन्ट आरो हमस्टेआव लोंनाय दैनि आनजाद खालामनो बिथोन होदों। एबसुआ कक्राझार आरो सालाकाटिनि गेजेराव आइइडि बेफ्रुनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेखौ मोनसे कायर आरो बर्बर खामानि होननानै बुंनायजों सोंखारिदों। सनापुरनि जुबिन खेत्रनि थाखाय सोरखारा एसअपि फोसावदों। जुबिन गार्ग केस एसआइटिआ 10 साननि गेजेराव सीसीटीवी फुटेज मोनगोन। म्यानमार सिमा साखाथियाव आलफाजों सोमोन्दो गोनां 4 सुबुंखौ खादों पुलिसआ। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि खमैबो 4 लाख साहा हारिनि नखरफोरनो हानि पाट्टा होगोन। आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव लादों बे बिथांखिखौ। मख'नो गोनांदि बिस्थिबारखालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेल खुंनाय जायो। बे केबिनेट मेलनि उनावनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांनि मेल खुंनानै साहा हारिनि 4 लाख नखरफोरनो हानि पाट्टा होगोन होननानै फोसावो। गिबि मन्थ्रिया मिथिहोनाय बायदिब्ला साहा हारिनि सुबुंफोरनि बागान लाइनि हाफोरनि पाट्टा होगोन। बेनि बागै केबिनेट मेलाव गेबेङै सावरायनाय जायो आरो बेजों सोमोन्दो गोनां थांखिफोरखौ गनायथि होनाय जायो। बबेखानि सुक्रुबारखालि जिल्ला कमिशनारजों बेनि सोमोन्दै मोनसे सावरायमेल जागोन होननानैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोदोंमोन। केबिनेट मेलाव मरान मटक आरो साहा हारिनि सुबुंफोरखौ सुबुं सानखो खान्थिनि आवथानिफ्राय बोखारनायनि थांखिखौबो गनायथि होयो। सुबुं अनजिमा खान्थि बायदियै 2नि बारा गथ' गोनां सुबुंफोरा सोरखारि साख्रि मोननो हाया एबा पन्चायतनि बिसायख'थियाव बाहागो लानो हाया। नाथाय साहा मावफारियाफोर आरो मरान मटक हारिनि सुबुंफोरखौ बे खान्थिनिफ्राय रेहाय होनो थाखाय बिस्थिबारखालि केबिनेट मेलाव थांखि लायो। बाक्सा जिल्लानि दिहिरायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। बारग'लांनाय बिटिसि बिसायख'थिनि बिजाथाय महरै मोनसे नखरा समाजनिफ्राय एरख'जादों। बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव बिपिएफ दोलोनि हेंथायै फोसावदिंनानै कपिल दास मुंनि सुबुंनि नखरा गामिनिफ्राय एरख'जादों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि समाव गासैबो राजखान्थि हान्जायानो गामि गामि नखर नखर फोसावदिंनाय हाबाफारिफोर लादोंमोन। बेबादिनो 23 नं दिहिरा बियाबावबो गोख्रों फोसावदिंनाय जादोंमोन। बे समाव दिहिरा धर्मतलानि कपिल दास मुंनि सुबुङा बिसायख'थि फोसावदिंनाय मेलफोराव बिपिएफ दोलोनि आगुनि मावलांनाय खामानिफोरखौ रायखांनानै इयुनाव बेबादि गोरोन्थिफोरखौ दा मावथों होननानै सुबुरुन होदोंमोन। नाथाय कपिल दासआ बेनो दाय जादों। बिपिएफनि बिजाथि आगस्तास टिग्गाया देरहालांबाय आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सोरखारनि मावफुं सोद्रोमा जाबाय। गुबुन फारसे धर्मतलानि रायजोफोरा गामिनिफ्राय एरख'बाय कपिल दासनि नखरखौ। दा कपिल दासनि नखरनि सुबुङा गुबुननि न'आव थांनो हाया आरो रावखौबो लिंहरनोबो हाया। बेल' नङा, लोक्षि फुजानि सान्दाखौबो कपिलनि नखरनो हरफिनदों। बे जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। सुबुं आरो मैदेरनि गेजेराव सोलिबोनाय दाङाबाजिखौ बाङाइ खालामनो आरो खहा सुफुंनो थाखाय आसाम सरकारा गज मित्र मुंनि मोनसे आसुनि एबा मावथांखि लादों। हाग्रा बिफाननि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे मावथांखियाव गोबां राहा लाफागोन। जाय आबादारिफोरा मैदेरजों आबाद फोथारखौ फोजोबस्रांजादों बिसोरनो बिखायाव 7,500 रां होनाय जागोन। बे खहा सुफुंनायनि थांखिया आबादारिफोरनि खहाखौ सुफुंनो थाखाय। बेजों लोगोसे मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमानाय सुबुंनि नखरनि सोद्रोमाफोरनि अनसुंथाइ रांखौ बांहोनानै 5 लाख रां खालामनाय जागोन। दासिमाव सोरखारनि समाव मानसि मैदेर दाङाबाजिजों भुगिनांनाय सुबुंफोरनो 20 कोटि रांनि खहा सुफुंसारनाय जाखांबाय। जुदि मैदेरफोरा हाग्राफोराव थोजासे आदार आरो दै दंब्ला बिसोर ओंखारनाय नङा। सोरखारा गोबां बिबांनि होखारनाय हाबाफारि लानाय आरो लांदां जानाय ओनसोलफोराव गांसो बारायनायनि उनाव लाखोअवा, बुरासापुरि, गवालपारानि लखिपुर, सारिदुवार आरो गुबुन ओनसोलफोराव दाङाबाजिया गोबाङैनो खमायनो हमदों। बबेखानि नलबारि आरो बाक्सा बायदि गोदान जायगाफोराव दावराव दावसि सोमजिदों। मानोना बे ओनसोलफोराव भुटान सीमायाव हाग्रायाव दखल खालामनायनि जाहोनाव जोबलांनो हमदों। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफ्रा बुंदों दि जुदि हाग्रा दखल खालामनायखौ होबथानो हायाब्ला दावराव दावसिया बेबायदिनो सोलिबाय थागोन। हा गैजारोङिफोराल' अरनफोरखौ आवग्रिनानै लायो बे नङा। माखासे सुबुंफोराबो 20 निफ्राय 30 बिगानिबो बांसिन हा आवग्रिनानै लाबाय।
जरहाटनि जिल्ला बेंगिरि जिल्लानि गासिबो हटेल, रेस्टुरेन्ट, गेस्ट हाउस, हमस्टे आरो रोखोमसे फसंथानफोर जाय आलासिफोर आरो सरासनस्रा सुबुंफोरखौ लोंनायनि दै जागायो। जिल्ला थाखोनि आनजादसालि DLL पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बिफान, तिताबर बिथा दालाइ खोन्दो थाखोनि आनजादसालि एबा जरहाटजों गनायथि होजानाय आनजादसालियाव गुन गोनां मान थाखोनि थाखाय गावसिनि लोंनायनि दैखौ आनजाद खालामनो बिथोन होदों। DCजों जारि खालामजानाय बिथोनाव मुंख'नाय जादों दैनि गुनखौ दानारि बिथायाव आनजाद खालामथारनांगौ आरो आनजाद नायनायनि रिपर्टखौ दानफ्रोमबोनि 7थि सानसिम जरहाटनि जिल्ला कमिशनारनो होनांगौ। बिथोनाव बुंनाय जादोंमोन दि आनजाद नायनाया दै लोंनायनि थाखाय BIS जों थि खालामजानाया गोनांथार। देहायारि, रासायनारि आरो माइक्र'बाय'लजिकेल पारामिटारफोरखौ लाफानानै बिथोनाव बेखौबो मुंख'नाय जादों दि बे आगानखौ सुबुं सावस्रि आरो रैखाथिनि मोजांनि थाखाय आरो जरहाट जिल्लानि सिङाव गासिबो बायग्राफोरनि थाखाय रैखाथि गोनां आरो लोंनो हानाय दै मोनथावनाखौ थि खालामनो थाखाय लानाय जादों। एबसुआ क'क्राझार आरो सालाकाथिनि गेजेराव IED बेफ्रुनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेखौ मोनसे खायर आरो बर्बर खामारि होननानै बुंनायजों सोंखारिदों, जायखौ बड'लेण्डआव गोजोन थासारिनि थाखाय खैफोद सोमजिहोनोसो नाजादों होननानै एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' आरो खनेन्द्र बसुमतारी मोनहा खौरां बिबुंसारनि जोहै बुंदों। बेफोरबायदि हिंसाया सुबुंखान्थि आरो ओनसोलनि गोजोन थासारिखौ लोरबां खालामो। गौथुम आयेन आब्रुथि बाहायग्रा बिबानगिरिफोरखौ मोजाङै नायबिजिरनो आरो रायजो राजाफोरनि फोथायनायखौ फोथांना लाखिनो थाखाय दायनिगिरिखौ हमनो खावलायदों। बर'फा हाउसनिफ्राय मोनसे मावख'आरि बिबुंथिनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी मोनहा बे जाथायनि सायाव गोख्रों दुखु मोननाय फोरमायो आरो बेफोरबायदि हिंसायारि जाथायफोरखौ सुबुंखान्थि, सुबुं माहारि आरो रैखाथिनि सायाव गाग्लोबनाय होननानै फोरमायथियो। बे ओनसोलाव गोबां बोसोर जोबोद खस्थ'जों मोनफुंनो हानाय गोजोनखौ लाखिनांगौ होनना बुंदों। इयुननि मोनसे आबुं नायबिजिरनायनि थाखाय खावलायो। आयेन आब्रुथिखौ थाबैनो सिनायथिनो आरो दायनिगिरिफोरखौ साजा होनो थाखाय खावलायो। जायखिजाया रोखोमनि हिंसाया जायखिजाया जेंनाखौ सुस्रांनो हाया आरो सुस्रांजानाय नङा होनना बिबुंथियाव बुंनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ गोजोन थानो खावलायो आरो दावराव दावसि सोमजिहोनो नागिरनाय नंखाय रादाब एबा जेंना सोमजिहोनो नाजानाय गोहोजों गोहोम गोग्लैनाय नाङा होनना बुङो। सनापुरनि जुबिन खेत्र एबा जुबिन गार्गनि मांखरसालिनि थाखाय आसाम सोरखारा स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडियर सुंद'यै SOP फोसावदों। जुबिन खेत्रआव सानफ्रोमबो सुबुंनि थुबुर जानाय आरो माखासे सुबुङा गाज्रियै बाहायनायनि थाखाय आरो जुबिन खेत्रआव गोजोन आब्रुथि लाखिनो थाखाय सोरखारा SOP फोसावनाय जादों। कामरुप जिल्ला खुंथाया फोसावनाय SOP बादियै जुबिन खेत्र एबा जुबिननि मांखरसालिया दावबायारि आरो जुबिननि अनसायगिरिफोरनि थाखाय सानफ्रोमबो फुंनि 6 रिंगायाव खुलिगोन आरो हरनि 10 रिंगायाव बन्द जागोन। हरनि 10 रिंगानि उनाव जुबिन खेत्रआव रावबो दावबायारिया हाबनो मोननाय नङा। बेल' नङा, जुबिन खेत्रआव दखान गला होनायजों लोगोसे जौ लोंनाय आरो जौजों लोगोसे फेग्रा मुवा फाननाय बायदिखौबो गोख्रोङै होबथानाय जादों। मख'नो गोनांदि सनापुर कामारकुसिनि हाथिमुरायाव जुबिन गार्गखौ जोबथा बिदाय होनायनि उननिफ्रायनो बिथांनि रोजा रोजा अनसायगिरिफोरा सानफ्रोमबो थुबुर जादों आरो आलारि बाथि फोजोंहैदों। बेल' नङा, जुबिन खेत्रआव बिथांनि अनसायगिरिफोरा हर सान सम बारहोदों। हरनि समाव माखासे जुबिन अनसायगिरिफोरा जौ लोंनानै सम सम उदखार खालामनायाबो नोजोराव गोग्लैदों। जुबिन खेत्रआव बेफोरबायदि थासारिखौ बन्द खालामनो थाखाय राहा लानानै कामरुप नोगोरमा जिल्ला खुंथाया SOP फोसावदों आरो हरनि 10 रिंगानिफ्राय फुंबिलिनि 6 रिंगासिम जुबिन खेत्रआव दावबायारिनि हाबनायखौ बन्द खालामना होदों। जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव SITनि गाहाय मुन्ना प्रसाद गुप्ताया माखासे बाथ्रा मिथिहोदों। जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव सिंगापुराव नायबिजिरनो थांनानै फैफिननायनि उनाव CIDनि गाहाय आरो जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ दैदेनगासिनो थानाय SITनि गाहाय मुन्ना प्रसाद गुप्ताया दिनै खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों माखासे गोनां खौरां। मुन्ना प्रसाद गुप्ताया मिथिहोनाय बायदिब्ला सिंगापुराव थांनाय SITनि सानै सोद्रोमाया सिंगापुर पुलिसनि सा 5 सोद्रोमानि टीमजों 21 अक्ट'बर खालि सावरायो। बे मेलाव जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ सिंगापुर पुलिसआ आबुङै आरो आयेनारि मदद होनो बाथ्रा होयो। बेनि अनगायैबो 10 साननि गेजेराव CCTV फुटेज आरो जुबिन गार्गनि जाब्रबथाय जानाय समाव जाथायसालियाव थानाय गासैबो सुबुंनि बुंथिनायफोरखौ SITनो दैथायहरनाय सिंगापुर पुलिसआ बाथ्रा होदों। रिपर्ट बायदिब्ला सिंगापुर पुलिसआनो बुंदोंमोन जाब्रबथाय जानाय समाव थानाय सिंगापुरनि नोगोरफोरनि खेंफोरथि आरो बानबुंथिफोरखौ। बेनि अनगायैबो 90 साननि गेजेराव सिंगापुर पुलिसआ न्यायिक रिपर्ट दाखिल खालामगोन आरो बिजिरसालिनि गेजेरजों उननि हाबाफारिखौ लांगोन। ओरैहाय जुबिन गार्गनि सानै PSOनि एकाउन्टआव आयेननिख्रुइ बांसिन रांनि लेन-देन मोननो हानायनि सायाव आलादा आलादायै केस फाइल खालामनाय जादों आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानैबो SITनि गाहाय मुन्ना प्रसाद गुप्ताया मिथिहोदों।
बिग्रायारि खामानिफोरनि हेंथायै मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों अरुणाचलनि मावख'गिरिफोरा म्यानमार सिमायाव आलफा उदांनि मोनसे गाहाय जगायग्रा फारिखौ फोजोबस्रांदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला 24 अक्ट'बराव सालां जिल्लानि नाम्पंआव खालामनाय बे अपारेसनाव 7 सुबुंखौ हमनाय जायो आरो गोबां बिबांनि मेडिकेल मुवा बेसादफोर आरो गुबुन गोनां मुवाफोरखौ जब्द खालामनाय जायो। आलफा उदांनि केडार एसएस मेजर जेनेरेल अरुणोदय दहुटियाया तिनिसुकियानि सासे थागिबि सुबुंनिफ्राय माखासे मुलि आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोर बिनाय जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो पुलिसआ अपारेसनखौ खालामदोंमोन। पुलिसआ खानाय सोद्रोमाफोरखौ फारियै बडुबिनि जितु मरान मयना 50, पार्बतीपुरनि जुलि गगৈ 38, दीपक गगৈ 22 आरो म्यानमार पांसावनि यानजाय सख्रां होननानै सिनायथिदों। बेनि अनगायैबो म्यानमारनि 4 नोगोरारिखौ सिमा बारनानै आलफा उदां केम्पआव मुवा बेसाद लांनायनि दायाव हमनायबो जादोंमोन। पुलिसआ बिसोरनिफ्राय देहा फाहामथायनि मुवा बेसाद आरो बिग्रायारि हान्जानो गावसोरनि खामानिफोराव हेफाजाब होग्रा माखासे बेसादफोरखौ जब्द खालामनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।